खुलुमबाय रायजोफोर दिनै 7 मे दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो, हायोबा लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। अब्ला दासिमनि खौरांफोरा दिनै 7 मे आसामाव थामथि खोलोबनि बिसायख'थिया धुबुरी, क'क्राझार, बरपेटा आरो गुवाहाटी बियाबफोराव जागोन। बे मोनब्रै जिल्लायाव फरायसालिफोर आरो सरकारि मावख'फोरखौ बन्द फोसावदों। दिनैनि दिनाव जायफोरा गावनि बेसेन गोसा भटखौ होगोन साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरबाय। झारखन्डआव इनफर्समेन्ट डाइरेक्टर एबा ईडीआ कौटि कौटि रांनि थफ्ला जब्द खालामनाय बे खौराङा ससियेल मिडियायाव गोबां गोसारनायखौ नुनो मोन्दों। झारखन्ड सरकारनि मन्त्रि आलामनि पिएस सन्जीब लाल मुंनि नखरनिफ्राय ईडीआ कौटि कौटि रां जब्द खालामदों। मिथिनाय बायदिब्ला जब्द खालामनाय राङा 21 कौटिनिबो बारा जागोन होनना खौरां मोन्दों। बेराफारसे क'क्राझार लकसभा बियाबआवबो बान्दोलजों बान्दोल रांनि थफ्ला राननाय बे सावगारिफोरा ससियेल मिडियायाव गोबांथार गोसारनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोनि नेताफोरा सासेनि उनाव सासे कौटि कौटि रांनि थफ्ला लानानै ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। थांनाय साननैसो सिगां एन्थनी नार्जारिया भाइरेल जानायनि उनाव दायो इउपिपिएलनि नेता मिनिसोरां ब्रह्मनि आखायाव बान्दोलजों बान्दोल 500 रांनि थफ्ला गोबाना लानाय सावगारिया ससियेल मिडियायाव गोबांथार सावरायजागासिनो दङ। जि समाव बिसायख'थिनि नेमखान्थिखौ सिफायनानै रायजो राजानि सिगाङाव बेबायदि सावगारि नुजानाया गमामायैनो लाजिथाव आरो दुखुनांथाव। सोलायनायनि मुङाव आरो दिल्लीयाव बे बाराव बर' बिजाथिखौ दैथायहरनांगौनि सार्थआव लोब लोब रायजो राजाफोरा मोनजाया मोनलोङा गावनि बेसेन गोसा समफोरखौ आद्रि खालामनानै जगदान होफाबाय। नाथाय नेताफोरनि आखल आखुआ मा दिन्थिखो? मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समाव नेताफोरनि आखायाव कौटि कौटि रांनि थफ्लाफोरा थायो आरो रायजो राजाया बे समावनो सरकारनि रांफोरखौ नुनो मोनो। नाथाय बिसायख'थि जोबनायनि उनाव सरकारखौ बुंनाय खोनायो रां गैया, बेखौ बैखौ मावनो थाखाय राङा थोआ। अब्ला बुंनाय खोनायो इउपिपिएलनि नेताफोरनि पकेटआल'सो सोलायदों होननाय बाथ्राया सैथोमार नामा? रायजो राजानि गेजेराव सोंथि सिखारदों। मख'नो गोनांदि बिसायख'थिया दिनै जाबाय, नाथाय मैयानि समसिम इउपिपिएलनि दोलोआ लामा सामा रां राननायनि भाइरेल जानाय सावगारिफोरा ससियेल मिडियायाव गोबांथार गोसारनायखौ नुनो मोन्दों। रायजोफोर मोनबेसे गामियाव राननो फैखो? मोनबेसे गामियाव राननो फैखो दा? फैयाखै आङो नै बाहायसो दंबावो बेनाव दंबावो। बावसो फैदों। गैया नै गैया दे नों अहाय हाग्रायाव गारदों गाराखै? फैसाखौ बबाव गारबोआ ओमफ्राय? हाग्रायाव मानो गारा फैसाखौ? बबाय खोमा बहाय मा बुंनो? आंथ' नुथारदों नोंनि गारनायखौ, आंखौ मानो थगायबावा नों? हाग्रायाव गारदों गाराखै? लाया जों लाया, जों फैसा लाया। बे सुनि हाग्रायाव माखासे गारबाय दा? औ फैसा दंबावोमोन हाग्रायाव नै इउपिपि रानदोंमोन आं। ओमफ्राय दिनै मा दिन सों बेखौ दिनै मा दिन? दिनै राननो मोनो नामा फैसा? आं फैसा राननायखौ आंथ' नुवाखैना। मानो नुवाखै नों? थांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लाबोनानै राजखान्थिनि मेला खालामबाय, जेराव राजखान्थिनि जेबो बाथ्रा फैनो नाङामोन। जि आदर्शफोरा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नङा, बेफोर आदर्शफोरखौ दिपेन बर', प्रमद बर', इउजि ब्रह्ममोना खालामबाय। जि जायगायाव थांनानै बयबो रायजो राजाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिबार बावनायनि थाखाय मोन्थाय दङ। नाथाय बे सानाव आसामनि गिबि मन्थ्रिया राजखान्थिनि बाथ्रा बुंनाया मोजां जायाखिसै। बिनि दायनिगिरिया प्रमद बर', दिपेन बर', इउजि ब्रह्म होननानै गोख्रों सोंखारिदों दावराव देख्रेब नार्जारिया। एमएलए चेयारमेन आलीनि हस्टेलाव सिखाव हाबनानै 20टा गुलि थानाय मेगजिन, क्रेडिट कार्ड आरो पुलिसनि इउनिफर्म गासैखौबो लाना थांजोबदों होनना खौरां मोन्दों। एमएलए चेयारमेन आलीया धुबुरीयाव बिसायख'थि फोसावदिंनो फैनाय समावनो एमएलए चेयारमेन आलीनि गार्ड आनवार हुसैननि 20टा गुलि थानाय मेगजिन, क्रेडिट कार्ड, नोगोद 16,000 रां आरो इउनिफर्मखौ सिखावा खावनानै लांदों होननानै बुंदों एमएलए चेयारमेन आलीया। जाथाय जानाय जायगायाव पुलिसआ थांनानै नायबिजिरनायनि उनाव जाथायनि सायाव पुलिसआ फोथायनो हायाखै। सिखावा हाबनाया बेसे सैथो बेखौ फोथायनो हायाखै होननानै बुङो पुलिसआ। सैथोखौ सोराङाव लाबोनो थाखाय गोख्रों नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै
बुंदों पुलिसआ। थांनाय बोहैथि दाननि 5 अक्ट'खालि सेन्ट्रेल जेलाव रंजालि बैसागो फोरबो फालिथाय खुंनाय जादोंमोन। बे फारिलाइयाव इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर'आ माखासे कालचारेल टीमफोरा बाहागो लाहैदोंमोन। बे फारिलाइयावनो बाहागो लानानै डक्टर बाबु बर'आ बुंदों, जाय एक्स एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दङ, बिथांमोना सासेबो गनायनि लामायाव गैया होननानै बुंदों डक्टर बाबु बर'आ। मख'नो गोनांदि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोगोन होननानै बाथ्रा होदों आरो बे बाथ्राखौनो फोथायनानै आसाजों नेनानै दङ बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौनो बावसोमनाय बिर जोहोलावफोरा। बिथांमोननि थाखाय आसाम सरकारनि खाथियाव आथिं हमनानैब्लाबो खावलायगोन जाहाथे साफ्रोमबो उदां अख्राङाव फैनो हायो होननानै बुंदों इउबिपिएफनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर'आ। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव बोथोरनि गाज्रि गोहोम गोग्लैनाया बांसिन जाबोनायखौ नुनो मोन्दों। काछाराव 24 घन्टानि गेजेरावनो सार अन्थाइ गावनायाव 5 सुबुंनि जिउ गोमाबाय होनना खौरां मोन्दों। आसामनि 33 जिल्लाफोराव बोथोर बिगियाना हाई एलार्ट होनायखौ नुनो मोन्दों। जिखुनु समावनो बोथोरा गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ। गोनांथि खामानि गैयाब्ला न'निफ्राय बायजोआव थांनायखौ बाधा खालामदों बोथोर बिगियाना। मैया हरनि समाव क'क्राझाराव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। नैबे सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारदों, नाथाय जाथाया बेसेबां सैथो बेखौ रोखायै मिथिनाय जायाखै। नाथाय भिडिअ'आव बुंनायखौ नुनो मोन्दों दि इउपिपिएलनि हान्जाया हाग्रामाखौ गाग्लोबनो नाजादोंमोन होननानै बुंनायखौ नुनो मोन्दों। মানুহ হাগ্ৰামা মহিলা বিচাৰক এটেক কৰিব আহিছিলে। দাদাগিরি বাড়ি थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय गासैनिसिमबो थेंक इउ। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गिदिरथार थुलुंगानाय जागोन। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ सो माच।